दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, आं जा लिरदोंमोन मिडियानि गेजेरजों आं दा बेखौ बुंहरनो सानदों। आङो बाथानि सोमोन्दै बा बाथानि सासे सोद्रोमा गावथारजानायाव आं एसे ससियेलि माइन्डजों आं एसे दुखु फोरमायहरदोंमोन। आरोबाव माखासे फिसा बिला कमेन्ट लिरफ्लांहरदोंमोन। दा बेफोरो आं बेफोरखौ इसेबां गिदिर माबा मोनसे इस्यु जागोन होननानै आं सानाखैमोन। दिनै नाथाय आङो गोसोआव दुखु मोनदों। दुखु मोननाया बे, आङो बेबायदि जागोन होननानै आं सानफ्लाङाखैमोन। खोथाया जाहैबाय मा, बिटिआर जार्नेल होननाय मोनसे फेसबुकनि पेजआ आंनि सायाव आंनि कमेन्टखौ स्क्रिनशट खालामनानै बिसोरो फेसबुकाव होदों आरो दायो गोबां भाइरेल जाबाय, गोबां निउस चेनेलावबो भाइरेल जाबाय। आं बेयाव खोब दुखु मोनदों। मानो होनोब्ला आं सासे गाहाय फोरोंगिरिसो। आङो रायजो राजानि माइन्डआव बा गोसोआव माबा मोनसे दुखु लाफ्लांनानै बेखौ लिरफ्लांबाय। आरो बे लिरनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ दिनै बे मिडियानि गेजेरजों बिटिआर जार्नेलनि फेसबुकनि पेज बिथाङा बे स्क्रिनशटखौ दाननानै लाफिनगोन। लोगोसे आं बिथांनि हान्जाखौ बा बिथांखौ आं माखासे दुखुजों खोथा लिरफ्लांहरदोंमोन। दा बे खोथा लिरफ्लांहरनायखौ गोरोन्थि जाबाय, दुखुआव आं लिरफ्लांबाय, दुखु जाखागोन, बिनि थाखाय आं लिरफ्लांबाय। आरो जाहाथे बिटिआर जार्नेल फेसबुक पेजआ आंनि स्क्रिनशटखौ अननानै जाहाथे दानफिनो, बिनि थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे आंनि जा गाज्रि बा दुखुजों लिरहरफ्लांनाय कमेन्टसफोरखौ आंबो निमाहा बिनाय थाबाय। आरो आङो बेबायदि ससियेल माइन्डजों बेफोरबायदि आं फेसबुकाव लिरनो आं दिनैनिफ्राय आं गोसोआव आवगायला। मानो होनोब्ला दिनै आं नुबाय, माबा मोनसे ससियेल माइन्डजों लिरदोंब्लाबो खैफोदसो लाबोनाय बायदि नुदों। आं आवगायला। मानो होनोब्ला दिनै आं नुबाय, माबा मोनसे ससियेल माइन्डजों लिरदोंब्लाबो खैफोदसो लाबोनाय बायदि नुदों। आं बेबायदि बदनामबो लाफेराखै। आं सासे गाहाय फोरोंगिरि। आरो दिनै मिडियानि गेजेरजों गासैबो मिडियाखौनो आङो बुंनो लुबैदों, दिनै आंनि जा गाज्रि भाइरेल जादों, बे भाइरेलफोरखौ जाहाथे गासैबो मिडियाया अननानै डिलिट खालामो एबा दानजोबना होयो, बेखौ आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो दिनैनिफ्राय आं बेबायदि फेसबुकाव फैला आरो आं बेबायदि कमेन्टबो लिरलिया आरो शेयारबो खालामलिया। खालामब्लाबो आङो बेबायदि राजखान्थिनि फारसे बा समाजनि फारसे बेफोरबायदिखौ आङो शेयारबो खालामा, कमेन्टसबो लिरा। बिनि थाखाय आङो दिनै आरोबाव फिन खेबसेबाव बिटिआर जार्नेल बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायहरदों, आंनि माखासे गोरोन्थिखौ निमाहा होनानै नोंथांमोनहा अननानै बे फेसबुक पेजाव लिरनाय एबा स्क्रिनशट होनाय आंनि जा कमेन्टसफोर, बेखौ डिलिट खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरोबाव जायफोर आंनि दिनैनि बे मिडियायाव फैनाय जा आं कमेन्टसफोर बुंदों, बेनि सायाव जाहाथे सोरबाया माबा मोनसे फिन आंखौ दुखु हरफिननो नांला। आंबो दुखु होफ्लांबाय सोरखौबा, आंखौ दुखु होफिननो नांला। आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि आं फेसबुक पेजाव फैला, लोगोसे आं कमेन्टसबो फैला, लोगोसे ससियेल माइन्डेडजोंबो बेबायदि आङो कमेन्टसखौ आं दिनैनिफ्राय लिरलिया। बिनि थाखाय आङो गासैबो सारा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि निमाहा बिनाय थाबाय। आरोबाव आंखौ नोंसोरो सेकेन्ड टाइम बेबायदि आंखौ नुफिननाय नंला। लोगोसे आरोबाव खेबसेबाव रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाबाय। आरोबाव बिटिआर जार्नेल फेसबुक पेजखौ आंनि स्क्रिनशटखौ थाबैनो एबा दिनैनो दाननानै होगोन। लोगोसे जेसेबांखिनि मिडिया दं, बर'नि मिडियाफोर दङ, बिसोरो गासिबखौबो डिलिट खालामना होगोन। आरो आंखौ दिनैनिफ्राय बेबायदि फेसबुक पेजाव
ससियेलि माइन्डेडजों बर' हारिनि माबा मोनसे लिरनायखौबो आंखौ नुनाय नंला। शेयार खालामब्लाबो आं खालामनायाव गैलिया, खालामब्लाबो आङो आंनि जा गोसोनि आंनि गोसोखौ गोजोन होगोन बैफोरखौसो आं शेयार खालामहागोन। बेखिनिखौ आङो बुंनाय थाबाय। लोगोसे गासै रायजो राजानाव होमब्लाबो आङो आंनि जा गोसोनि आंनि गोसोखौ गोजोन होगोन बैफोरखौसो आं शेयार खालामहागोन। बेखिनिखौ आङो बुंनाय थाबाय। लोगोसे गासै रायजो राजानाव आरो फिन खेबसेबाव निमाहा बिनाय थाबाय। आरोबाव बिटिआर जार्नेलखौ आङो आखाइ खबजोबै निमाहा बिनानै निसिम बिटिआर जार्नेल फेसबुक पेजनिसिम निमाहा बिनाय थानानै आंनि गासैबो हरनाय कमेन्ट्सफोरखौ निमाहा होगोन बिनि सायाव आङो निमाहा बिनाय थाबाय। आरोबाव आंनि स्क्रिनशट खालामनाय कमेन्ट्स भाइरेल खालामनायखौ थाबैनो दानगोन होननानै आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेखिनिखौ बुंनानै गासैबो मिडिया बिथांमोननिसिम निमाहा बिनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गासैबो मिडियानिसिम आंनि आखाइ खबजोबै खुलुमनायखौ जासिहरबाय।